मोन्दांथि गैया? एक्सुवेलि सिजौ फिल्मा जोंना 2019निफ्रायनो जोङो जागायजेनदोंमोन। ओमफ्राय जोंना टटेलि जोबनायाव जोङो थारमाने बोसोरसेसो नांदों आरो। दा जोबनायनि उनाव अनेक दा रेसपन्स मोनगासिनो दं। ओमफ्राय रायजोफोरनिसिम एक्सुवेलि देखायनो हायाखै दाबो, मानोना कभिडनि सिटुवेसनखौथ' नोंथांमोनहा मिथिदोंनो। दा जोङो 2022नि आगष्टआव जों सानदों आरो हल रिलिज खालामग्रोगोन, बेनि उनाव रायजोफोरा गामि गामि नुनो मोनगोन। ओमफ्राय बे सिजौ फिल्मा अलरेडि इण्डियान पेन'रमायाव जोंना जायगा मोनदोंमोन आरो अनेक नेसनेल इन्टारनेसनेल जायगायाव जोङो बे बान्था मोनदों। आरो जोंना रिसेन्टलि थांनाय बेंगालर इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलावबो जों थांदोंमोन। आरो जोङो जुननि 18आव ग्रिसआवबो जोङो इनभाइट खालामदों, जोङो सेलेकसन जादों। दा बेयाव जों थांनायनि प्लेनिं लादों, जुदि जेबो प्रब्लेम जायाबा। आरो आं बिराद एक्साइटेड जानानै दं, मानोना सिजौ फिल्मनि थाखायनो दिनै जोंनि माने बर' साहित्य सभायाव आंखौबो लिंदों। आं बिराद माने खुसि, मानोना बेफोरबादि प्लेटफर्म मोननाया बुहुद गोग्गाथाव खोथा। नायनोसै, नोंथांमोननिबो आशिर्बाद नांगोन, रायजोफोरनिबो आशिर्बाद नांगोन, बेसेसिम आवगायनो हायो। आरो उनाव रायजोफोरनि सापर्ट जुदि मोनबाय थायोबा आरोबाव बानायनायनि प्लेनिं दंबावो। आरो रिसेन्टलि आंना माने आं दा साननि उनाव दा मा होनो सायखं होननाय मुभि खालामनो थांगासिनो दं, बे राङापारायाव दा अलरेडि स्टार्ट जाबाय। थ' बेनोसै आंनि गोदान प्रजेक्टआ।